गावनि थै होनानै बायख'बाय बेयाव ख्रिस्ट'खौ समायहो। आंनि लं-थं देहाखौ सोरबा सिख्लानो फट' खालामना हरनाया ख्रिस्ट'खौ समायहोनाय जागोन जानो बियो? बिनि गेजेरजों इसोरनि मान जागोन बियो? इसोरनिथ' मान जाखानाय नङा, समायसा दङ गोबां। साननैसो मोजां मोनलायनानै फोथायलायनानै बेबायदि गावनि गुबै प्राइभेसिखौ शेयार खालामबाय। एडिक्ट, गोबांथार एडिक्ट। सोरबा सिख्लानि लं-थं देहा नुवाबानो उन्दुलांनो हाला। एडिक्ट। बिनि उनाव मा जासिगोनलाय? माबा माबि प्रब्लेम जानानै गारलायबाय, नागारलायबाय। दानाबा ससियेल मिडियाआव हगारजोबनानै होबाय, जेराव बिदाबो दङ, बिब'बो दङ, बिफाबो दङ। मोजां जागोन बियो? जेराव नोंखौ न'नि गासैबो नुसिगोन, समाजनि गासैबो नुसिगोन, गामिनि बयबो उन्दै गेदेर नुसिगोन। बेफोरो जोंनि गेजेराव जाबाय थानाय प्रब्लेम। स्क्रिन एडिक्शन। बेयाव पर्न'ग्राफिनि बाथ्रा फैगोन। पर्न'ग्राफि माने लेथ्रा फिल्म। बेखौ नायाब्लानो उन्दुनो हायै सेंग्राफोर दङ बेहाय। बेखौ नायाब्लानो उन्दुलांनो हायै सिख्लाफोर दङ बेहाय। मोनसे समाव जोंहा बेजों एक्सेस गैयामोन। जेने तेने मोनसे दङमोन। आरो बिनि सिगांबो टिभिबो गैयामोन, टेलिभिजनबो गैयामोन। लासैहाय कालार टिभि फैबाय। कालार टिभि फैनायनि उनाव डिभिडि प्लेयार, सिडि प्लेयारफोर फैबाय। डिभिडि प्लेयार, सिडि प्लेयारजों एसे बै गाज्रि फिल्मफोरा जोंनि समाजफोराव हाबहांबाय। दाथ' आरो बुंनोनो थांनो नांला। जेब्ला जोंनि स्मार्टफनफोरखौ, जोंनि मबाइलफोरखौ, जोंनि एन्ड्रइड मबाइलफोरखौ इन्टारनेटजों कानेक्ट खालामनानै होनाय जाबाय, बे गाज्रि फिल्मखौ नायनायनि जि खाबु, सुबिदाया बांसिन जाबाय। जिखि जाया जायगायाव, जिखि जाया समाव जोङो बेखौ नायनो हानाय जाबाय। ओरै होननानै बुंदों स्कलारफोरा, ड्राग्सजों एडिक्ट जानाया एसेबां गोरलै नङा, गोबां फैसा नांगौ नालाय। बेखौ जायखिजाया जायगायावनो मोना नालाय, ड्राग्स एडिक्ट जानो थाखाय एसेबां गोरलै नङानो। नाथाय पर्न'ग्राफि एडिक्ट जानो थाखाय, बे लेथ्रा फिल्मजों एडिक्ट जानो थाखाय गोबां गोरलैनो दं। मानोना बेखौ नों जेरावखि जाया मानो, जायखि जाया समाव नों गोसो जाब्लानो नायनो हायो। बेनिखाय बेजों एडिक्ट जानाया गोबांथार गोरलै। आं थांनाय बोसोराव केरेलायाव मोनसे प्रग्रामाव आंखौ स्पिकार हिसाबै लानानै थांदोंमोन। बेनि उनाव थांफिनबाय। आं नुदों बिथाङा सासे साउन्ड इन्जिनियारिं आरो गिर्जानि साउन्डखौ बिथाङा अपारेट खालामो, बेबायदि मोनसे गेदेर डेस्कआव। आरो जेब्ला आं थांबाय, नुबाय, आं बिनि उननि बोसोराव जेब्ला थांफिनदों, आं नुहैदों बिथाङा हारसिं साउन्डनि डेस्कआव बिथाङा साउन्ड अपारेट खालामबाय थादों। आं जेब्ला सोंबाय हिन्जावनि बाथ्रा, बेथानि हिन्जावनि मुङा, बेथानिया बहाथो होननानै, आं बेथआ बहाथो होननानै जेब्ला सोंबाय, बिथाङा दुखु खालामनानै बुंदों, गोलाव बाथ्रा। आंखौ सोंदों नों माब्ला फ्रि? आं मुम्बाइ उइटनेस डेआव फ्रि। अब्ला 9:30 आं नोंखौ नोंस्रानि न'निफ्राय पिकआप खालामगोन आंखौ बुंदों। जेब्ला बुधबार फैबाय, 9:30 आंखौ पिकआप खालामबाय। आरो बेबायदि मोनसे उदां जायगायाव, समायना जायगायाव, जेराव गोबां मानसिफोरा जिरायनानै टाइम पास खालामनो हायो, बेबायदि जायगायाव आंखौ लानानै थांदों। बिथाङा बुंदों, जोंना गारलायबाय, बेथानिजों आंजों जों गारलायबाय, जों डिभर्स जालायबाय। जाहोना मा? आं पर्न'ग्राफि एडिक्टेड, बिथाङा बुंदों। आंहा गाज्रि फिल्म नायनाया हुदा जाबाय। हिन्जावा बे बाथ्राखौ मोनथिबाय आरो हिन्जावा बे बाथ्राखौ मोनथिनानै बे लेथ्रा फिल्म नायनायखौ आंखौ गले गले गारनो बुंदोंमोन। नाथाय आं गारनो हायाखिसै। हिन्जावानो गारलांब्लाबो बे लेथ्रा फिल्म नायनायखौ आं गारनो हायाखिसै। ओरैबायदि हुदा जाबाय आंहा। हिन्जाव गारजाबाय अब्लाबो गारनो हायाखिसै। जों माब्लाबा सानो हाबा जायोब्ला आं बेफोरखौ नायनाय नंखाया, हाबा जानायनि उनाव बेफोरखौ आं नायनाय नङा होननानै जों सानो। खिन्थु नङा, बिब्दि जानाय नङा। नोंहा जेब्ला हुदा जागोन, हाब गाज्रि फिल्म नायनायखौलाय आरो हिन्जावालाय मानो गारलांनो थालाय? मा प्रब्लेम जानो हागौ? जों हाबा जानायफोरासो बे बाथ्राखौ बांसिन बुजिगोन। अब्लाबो आं बुजिहोनो हास्थायदों। जेब्ला हाबा जायोना, सासे हौवाहा हिन्जावनि गासै देहानि लुबैनायफोरखौ सुफुंनायनि मोनसे बिबान फैयो, दायित्व फैयो। हिन्जावहाबो एखे। हाबा जानायनि उनाव बे हौवानि, गाव हाबा खालामना लानाय हौवानि गासैनो देहानि लुबैनायखौ सुफुंनायनि बिबान नोंहा फैगोन।
नाथाय जेब्ला जोङो बैफोरबायदि गाज्रि फिल्म नायबाय थागोन गाज्रि फिल्म नायबाय थागोन अब्लाना नोङो हिनजावनि फारसे जे नोंहा बिनि मोदोमनि लुबैनायखौ सुफुंनायनि बिबान दङ बेखौ नेग्लेक्ट खालामलांबाय थागोन नेग्लेक्ट खालामलांबाय थागोन गावनि हाबा खालामना लानाय हिनजावजों गोजोननो हायि जालांगोन बैयाव गोसोम नायलाय गुफुर नायलाय गोजौ नायलाय गाहाय नायलाय नायबाय थानानै गावनि जाय हिनजावखौ हाबा खालामनानै लाबाय बे हाबा खालामना लानाय हिनजावजों नोङो देहा लानानै नों गोजोननो हायि जालांगोन अब्लालाय हिनजावालाय गारनानै थाङा ना माया बेबायदि बान्दा जानानै सोरबा दङब्ला नायलाय नोंनि हाबासिम नस्थ' खालामहैनो हायो दाथ' नस्थ' खालामगासिनो दङ जाय सेंग्राया जुदि लेथ्रा फिल्म नायबाय थागोन गाज्रि फिल्म नायबाय थागोन बियो आर'ज खालामनो हानाय नङा स्पिरिचुवेलि बियो थिग थानो हानाय नङा इसुआथ' बुंदों नोङो सासे सिख्लाखौ गाज्रि नोजोरजों नायनायानो जिनाहारि अब्ला नों जिनाहारियाव दङ जोंनि मानसिनिब्ला मोदोम लानानै मोदोमनि सोमोन्दो लानायखौ जों जिनाहारि होननानै बुङो नाथाय जिसुनि जि स्टान्डार्ड इसोरनि जि डिसिप्लिन बे डिसिप्लिन बायदिबा मानो सासे सेंग्राया सासे सिख्लाखौ गाज्रि लुबैनाय गाज्रि मोनसे इमाजिनेसनजों नायनायानो बेनो जिनाहारिनो अब्ला बै लेथ्राखौ नोङो बै गाज्रि इमाजिनेसन गैयालासिनो नों नायनो हागोन ने बै लेथ्राखौ नोङो जेबो गाज्रि गोसोखाङालासिनो गाज्रि सानालासिनो नों नायनो हागोन ने नायखांनायनि उनाव नोंनि गोसोआव नोंनि बे साननायाव बे लेथ्राया सिथाबना थाया जागोन ने बेबायदि जोंनि साननायफोरखौ गुबुंले खालामो जोंनि गोसोखौ लेथ्रा खालामो बेफोर फिल्मफोरा जोङो बेजों गोबां एडिक्ट जानानै दङ जायनि थाखाय जों इसोरनियाव आर'ज खालामनो हायाखै जायनि थाखाय जोङो बाइबेल फरायनो हायाखै जायनि थाखाय गिर्जायाव थाङोब्लाबो जोङो गोसो गोथारै इसोरखौ खुलुमनो सिबिनो हायाखै मानोना बैफोर गाज्रिखौ लेथ्राखौ जोंनि खर'आव जोङो बुथुमजोबनानै दोनदों बियो गिथावना माथो दङ फालाय आल्टिमेटलि सुफुंनो हायो ने नोंनि गोजोननाय नोंनि देहानि जे लुबैनाय बेखौ सुफुंनो हायो ने ना बांसिन नोंखौ लुबैनायाव खोख्लैना गालाङो नोंनि जे देहानि लुबैनाय दङ बे देहानि लुबैनायखौ सुफुंना गालांनो हायो ना नोंनि बे लुबैनायखौ बांसिनै गाज्रियै खामग्लि होनानै गालाङो गोसोआव आल्टिमेटलि बे जोंनि लुबैनायखौ जेरैब्लाबो बियो सुफुंनो हाया नाथाय जोंखौ गाज्रि लुबैनायाव बांसिनसो सावग्लिनानै गालाङो जोंनि गोसोखौ खामग्लि होनानै गालाङो जोंनि गोसोखौ बे लेथ्रा नोंनि साननायखौ लेथ्रा खालामगोन नोंनि नोजोरखौ लेथ्रा खालामगोन नोंखौ पापाव गोग्लैगोन आरो उन्दै बैसोआव गोबांथार मानसिफोरा हाबा जानायनि मोनसे कारना पर्न'ग्राफि